Beni onu sih, eleni. Tiga kali sih ada. Tiga kali lihat sih. Nailai. Kakak Nilai malah kotor macam. Udah naik malah kakak naik deh ni. Kakak naik deh. Tiga kali apa? Tisna kakak deh. Oh, bang, ang tahu pakai tu deh. Deh. Kakak naik nunglah. Hello लोगोफोर आंनि दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थाहरबाय ओमफ्राय नै दाखालिफोर जेरावबो थांनाय माने बेरायहैनाय जायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैहायो दसे बेरायनानै फैनोसै आरोना माबायाव निज्लागुरियाव बेरायहैनोसै जोङो दसेनो फेमिलियैनो रावजोंबो थाङा लोगोफोर सफैबायानो नै आवगायग्रोनोसै होनबा लोगोफोर बेकग्राउन्डआव जि दावराव आरोना लोगोफोर ओमफ्राय गान दामनाय पिकनिक जानाय नालाय बयबो जि दावरावानो जादों ओमफ्राय मा दं मा गैया नोंथांमोननो देखाय जा हायो देखायनो नाजानोसै आरोना लोगोफोर सान्दुंआबो जा सान्दुं मोदानखाबाय मा दं मा गैया नोंथांमोननो देखायनोसै आङो बेसेबां हायो बैथिं थांबावनोसै बैयाव मानसिफोर बिराद दंना लोगोफोर ओंखायनो बारा थांथ'वासै आरो दा एसे खम जाबा थांनोसै भिरथार फट' खेबजानायनि एसे जेरै मानसिफोरजों हाय Here we are, we locked down in different cities and our virtual connection falls apart. Guess it's been too many years since California. Now the memories of us is all I have. See, one day I'm gonna reach ya, take a plane for many miles. We pretend that time didn't pass us by when we're on Mulholland Drive. I know it won't be long before dawn. Gotta be patient for a while. Someday we'll look at stars in distant sky. When I'm on the other side. Take me back to the life that we once knew. नै लोगोफोर दसे बेरायनानै दसे ओरै जिरायफैबाय आरो जों लोगोफोर ओमफ्राय एसे जानोसै दसे बावनो जानोसै लोंसै दसे बेरायबावनोसै ओमफ्राय थांफिनसै आरोना लोगोफोर नै
खना गासिबो बिफां साया खालि गैखाला आरोना लोगोफोर फुङावनो फैनांगौ नङाबा जायगाखौ मोननो नागिरलाया ओरैबो दंजोबो ओरैनो दंजोबो औ ओंखायनो बेखौ जागोन एसेल' न' दखाना ओरैजाय जादों नै दखाना ओरैथिं मा नांगौ मोनजोबगोन आरो ओंखामबाबो मोनो बेयावनो गोथाव याम्मी गाइखेरखौनो बारा जायालि बियो ओंखायनो मोजां मोनासै बारा केकखौसो जाबाय ओंखामबो जाना फैदों आरो दा उखैबा जागोन लोगोफोर जों मा लाबोदों गासिबो संनानै लाबोजोबखादों आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैनो जानोसैल' बेयाव ओरैनो जोंना बोराय बुरै ज' फिसा फेमिलिजों ओरैनो फैनायसै नालाय संफैलायासै संनानै लाबोजोबखाबाय बे ना फ्राय नैबे सेवाइ गाइखेरजों बानायनाय ओमफ्राय नैबेयो अमा बिथै बिखा बिबु ओमफ्राय मोदोम एसे दंदेरो ओमफ्राय ओंखाम एसे लाबोफाबाय आरो बारा बुरजा नङा एसे जाना थांसै जानाबो फैखादों एसे बाबा इन्ट्रेस्ट मोनदों दा नोङो मोजां मोनदों फैनानै मोजां मोनदों आजिया हर्स गाखोनो होन्दोंमोनथ' गाखोयो हर्स गाखोयो आखना हना बुं गाखोना गाखोआ गाखोयो गिनो नाङा दे खोस्लिखौनो लाबोफानो बावदों ओंखायनो साम'सजोंनो हायनांबाय बेदरखौ नांला लोगोफोर जोंहा जाखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जाखांबाय ओमफ्रायो दायो आजाया गारि गाखोनो थांनो नागिरदों ओमफ्रायो गारि दसे गाखोनोसै गराय गाखोयोबा गरायावबो गाखोनोसै ना लोगोफोर ओमफ्राय गरायखौथ' गाखोनाय बायदि नङा बायदि मोनदों आङो माबा गियो बियो दा नायनायसै आरो बबेयाव गाखोनाय जायो थ' थांसै थ' हर्स गाखोनोसै जोंहा हर्स गाखोनोसै थ' र' खारनो नाङा बाबा बेसेबां गरायालाय बेयो 50 थाखा गाखोयो गिगोन ना मागोन सिथाय दे गाखोग्रोनायलाय खनसे गाखोनायो गिनो नाङा दे दे बाव खनसे गाखोनायलाय बे थाबाया दे गिगोन नामा गाखोयो गाखोयोबा मानो गिखो हो थ' गाखोनोसै हो नै मालाय माम जादों दे गाखोदो मानो गिनांगौ ओमफ्राय नै अनोसो एलाय नै दे गाखोदो सिमा दे दे गाखोदोलै नोंसो दे नायलाय गाखोला बियो नैलाय मालाय खथ्थ' मोजां नुदो नै मालाय गाखोनो नागिरदों नै गाखोनो नागिरदों दे गाखोदो बाबा दे सना गाखोदो दे औ आं थाबायफागोनथ' दे गाखोनाय नंलाहाय गाखोनो नागिरदों हनै गाखोनो नागिरदों हनै आनैया नों गाखोआ गाखोहैदो दे सुना दे लोगोसे गाखोहैदो नै मालाय आब'मोनहा गाखोनो नागिरदों गाखोदो गिबायसो नायलाय मानो गिनांगौ गिनाङाथ' गाखोदो सुना दे
मालाय हौवा खोनसै ओइले मालाय हौवा खोनना हरसाव गाखोन बाबा हौवा खोनसै हरसाव गाखोआ हरसावनो गियोसो लोगोफोर हरसाव गाखोनो माबायाव गरायाव गाखोनो गियोनो दाना गारियावसो गाखोफैबाय दा बाबा नै सालायदो बैयाव हमजोबबा A few minutes later. बायबो लाबोनो रोङाखैमोन आरोना बेखौ सावनानै गालांजोबनो नै लोगोफोर सेस लेथ्रा जाजोब्बाय बेखौ सावनानै गालांफिननो थाखाय सलायबो लाबोनो रोङासै माने संनानै लाबोजोबखानायमोन नालाय जोंहा ओमफ्राय बेखौ प्लास्टिकआवनो सोनानै लांफिननानै बैयाव डास्टबिन दं आरोना लोगोफोर बेयाव डास्टबिनाव गालांसै जोङो ओमफ्राय सोरबाफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर माबा फैनानै बिदिनो पिकनिक जाफैयो बिदिनो संफैयो माफैयो लेथ्रा खालामलाङा आरोना बयबो उन्दै उनला खारदावो गेलेयो एकदम बिदि फ्रि थाफैयो आरोना ओमफ्राय सोरबाथ' बथल गारख्रुबनानैबो गालांबावोसो बिदि खालामनाङा लोगोफोर बयबो सोनानै लांफिनबानो जाबाय बै लास्टावहाय माबायाव लामा जिङावहाय डास्टबिन दंखायो आरोना लोगोफोर बे डास्टबिनाव गालांनो हागोन सोनानै लांनानै न'सिम लांफालायनांगौ गोनांथियानो गैया नै लोगोफोर बुथुमजोबखांबाय बेखौ दा लामायाव बैहाय डास्टबिनावल' गालांसै आरोना नै लोगोफोर थांसैनि फट' लाबाय आरोना हेपि निउ इयार 2023 थांनो ओंखारबाय मोनाथारबायानो मोनालांसिगोन न'आवबो थ' थांसै बाबा मोनाबाय